खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ समेन ब्रह्मनो रांनि गोनांथि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि दफांबारि गामिनि समेन ब्रह्म बिथाङा 3 बोसोरनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। बेनिखायनो बे दुखुथिया नखरा BTR सरकारनिफ्राय नायफिननो थाखाय खावलायहरदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ जा एसे हायो बेरामनि देहाखौ नायनो थाखाय एकाउन्ट हल्डार नेम बालें ब्रह्म, बेंक एकाउन्ट नाम्बार 360488313343, IFSC कोड SBI N001325 आव रां सोनानै हरनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। नैथियाव दङ BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ हरखाबै क'क्राझारनि PWD मावखुलियाव सुलाद लाहैदों। क'क्राझार सोहोराव थानाय PWD मावखुलियाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मैया हरखाबै दावबायनानै सुलाद लाहैयो। बिनि उनाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बायफ्लेना थानाय लामा दालांफोरखौ गोख्रै मावफुंनो थिरांथा लायो। खौरांगिरिनि सिगाङाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन ओनसोल आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि लामाफोरखौ लुफुंनो आर'जलाइ गथायनायखौ लानानै दिनै हरखाबै PWD मावखुलियाव दावबायनानै बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों गुवारै सावरायज्लायो होनना रोखा फोरमायो। थामथियाव दङ मबाइल एपजों लन लानायनि सिगां सांग्रां जा, साथामखौ हमदों क्राइम ब्रान्चआ। लनखौ थाबैनो मोननो थाखाय सुबुंफोरा आथिखालाव एप्सफोरनि हेफाजाबबो लानायखौ नुनो मोनो। नाथाय बे एप्सफोरा रैखाथि नंगौना नङा बे जोबोर नोजोर होथावना। नंखाय मबाइल एप्सनि गेजेरजों लन होनायनि बेले बेजेनि जाथाया बयखौबो सुमखि होदों। बे जाथायनि सायाव बेंगालुरु क्राइम ब्रान्चआ एक्शन लायो। दासिम बे जाथायजों लोब्बा खालामनानै 3 सुबुंखौ हमनाय जादों। बेंगालुरु क्राइम ब्रान्चआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव 2 चीननि सुबुंनि आखाइ थानायखौ मिथिनो मोननाय जादों होनना फोरमायो आरो थाबैनो हमनाय जागोन होननाबो बुङो। ब्रैथियाव दङ UBPOनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारीनो BJPनि लेङाइ आफादगिरिनि बिबान होबाय। UBPOनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारीनो BJPनि लेङाइ आफादगिरिनि बिबान होनाय जादों। बे बिबान होनायखौ रायजो BJP आफादगिरि रन्जित दास बिथाङा गांसे फोसावलाइनि गेजेरजों मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 9 अक्ट'बर खालारखालि UBPOनि खमैबो 600 सोद्रोमाफोरा गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव जानाय हाबनाय हाबाफारियाव BJPआव हाबदोंमोन। BJP सरकारा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल होनायखौ फोसावनायनि उनावनो UBPOनि गासैबो सोद्रोमाफोरा BJPआव हाबदोंमोन। बाथियाव दङ अन्थाव बाथाव 3 खुदियाखौ गारनानै थाङो असे बिफाया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव साहाथिं थानाय बास लाखिग्रा जायगायाव गावनि 3 फिसाफोरखौ बिफाया गारनानै थांदों। बे जाथायखौ नुनानै गसाइगाव हालामनि सुबुंफोरा सोमोनांनाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि बुग्रिबारिनि सन्जय सूत्रधरआ गावनि 2 फिसाजो आरो सासे फिसाज्लाखौ आलाय सिलाय गारनानै थांदों। जाथायनि सायाव मिथिनो मोननानै गसाइगाव थानानि पुलिसफोरा खुदियाफोरखौ थानासिम लानानै फैयो आरो बे समाव 3 खुदियाफोरखौ क'क्राझार चाइल्डलाइनआव लांबाय होनना खौरां मोनदों। 6थियाव दङ जिउति बसुमतारीया गोमानानै दं। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं साग्लिगुरि गामिनि बिफा अनन्त बसुमतारी आरो बिमा सम्पा बसुमतारीनि अनजालि फिसाजो जिउति बसुमतारीया गोमानानै दं। नखरा फोरमायनाय बादिब्ला जिउतिया थांनाय 24 डिसेम्बर खालारखालि गुवाहाटीयाव थांदोंमोन, नाथाय न' फारसे फैफिनाखै आरो खौरां मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।